गिबियावनो लोगोसे आंनि दानस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ ओरैबायदि आरोना बै साननैसोनि सिगाङावहाय एसे गोबावानो जाबाय हप्तानैसो जाबाय नामाथाय एसे गोबाव जाबाय आरोना माने आंनाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन कमेन्टआ ओरैबायदिमोन आरोना आब' नोंसोरनि हाबानि गिफ्टफोरखौ नायगौमोन हाबायावहाय मा मा मोननाय बे गिफ्टफोरखौ नायगौमोन भिडिअ बानायनानै देखायहरलाय आब' बेबायदिमोन आरोना कमेन्टआ ओमफ्राय आंबो रिप्लाय हरदोंमोन हरनाया हाबानि गिफ्टफोरा गैला बाहायजोब्बाय हाबा जानायानो एसे गोबाव जाबाय बोसोरथाम गाहाम जाबाय बेबायदि होननानै कमेन्ट हरदोंमोन आरोना रिप्लाय हरदोंमोन ओमफ्राय बाहायनायालाय बाहायबाय बहुदखौनो बाहायबाय ओमफ्राय मोननैसो दंबावो आरोना बाहायजोबि आद्रा थानाय मोननैसो दंबावो ओमफ्राय बेखौनो आङो दिनै बेखेवनानै दिन्थिनो नागिरदों आरोना जोंबो नायथाराखै बिराद गोबाव जाबाय माबायदि जानानै दङ नायथाराबा हामा जायोना बेमा बेन्दोंफोराबो सोंलाबायसो खोमा ओरैनोबा बेमाफोरानो जा हेबला हेबलि हेबथाबाय थायो ओमफ्राय गोरलाबायसो थाबाय आंखो ओमफ्राय मा मा दंबावो नायलांदो लोगोफोर आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै ओमफ्राय आङो बे प्रेजेन्टफोरखौ खुलिनानै देखायनायनि सिगाङावनो मोनसे खोथा बुंनि आरोना जोंनिथिंथ' इउटुबारफोरा बिराद खम नालाय साननानै मोनहायो 10 जनसो दंथारोबा 10 जनसोल'सो दं नामाथाय आंनि नुनायावबा आरोना ओमफ्राय आङो बुंनो लुगैयो आरोना सोरबाफोर माने इउटुब चेनेल खुलिनो गोसोब्ला खुलिनानै ला बिराद मोजां बियो ओरैबायदि आंथ' बिराद मोजां मोनो आं जेबो साबस्क्राइबारनिबो खोथा साना भिउनिबो खोथा साना आंना साबस्क्राइबारा मालाबा मालाबा खमायफिनलांबायसो थायो अब्लाबो आं जेबो टेनसन लाया गोसोबायदि भिडिअ बानायबाय थायो आं भिडिअ बानायनो बिराद मोजां मोनो नालाय बेनिखायनो भिडिअ बानायबाय थायो ओमफ्राय सोरबा बुङो आरोना आंबो भिडिअ बानायनो बिराद गोसो जायो ओमफ्राय जोंहानि न'आ मोजां नङा जोंहानि न'आ हानि बेनिखायनो आङो भिडिअ बानायनो बायो पाक्कानि न'फोरखौसो भिडिअफोराव मोजां नुयो मायो बेफोरदि बुङो आरोना सोरबि किन्तु इउटुबार जानायाव पाक्कानि न' नांलायगौ बे खोथा गैया आरोना आंनि मथेब्ला हानि न'ब्लाबो न' पाक्कानि न'ब्लाबो न' जेराव अनलायनाय दं बेयावनो गोजोननाय दं आरोना आंनि मथेब्ला मुतु होदो लायरायहोलां बांद्राय बिदि फेले लायरायबाय थाबा आंना लायरायनायानो जास्रायासो मायाबासो थांलाजोबो ओमफ्राय दायो जोङो फैदो ओमफ्राय दायो जोङो हाबायाव मोननाय गिफ्टफोरखौ खुलिनानै देखायनोसै बोराय जाजोबलायबायदां आरोना एसे गोबाव जाबायना पिक्साराव नायनानै सिनायखायो हनै मा दं नायनानै सिनायखाजोबो नायनानै सिनायब्लाबो सिङावहाय माबायदि जानानै दं बेखौ एसे नायनोसै आरोना फाय मथु नै पार्सेलसो होनफ्लांबायलै दानाबा पार्सेल बायदि पार्सेलानो आरोना हाबायाव मोननाय पार्सेल माबाया हाबायाव मोननाय गिफ्टआ नैबेखिनियानोसै आरोना बिराद माबा जाजोबबाय बेमा बेन्दों जाजोबबाय गोबाव जाथारबाय नालाय ओमफ्राय सिङावबो गाज्रि जाबाय नामाथाय खेवनानै नायनोसै एसे माबायदि जानानै दङ मुथु माथो नोंखौ देखायनाङा मालाय माथो नोंखौनो खावख्लाबसे नुगासिनो मानो नुजानो बारो मानो नुजानो बारो दिनै मा दिनै देवबाराव भिडिअ नुजाना मा होनदों नै ओरैबायदि लेथ्रा जाजोबनानै थाबाय आरोना लेथ्रा जाखागोन न' एसेबां गोबावनि बुस्थु जाबनानै दोननाय बोसोरथाम जाबाय बिथांमोना होननांगौना इसोरखौ सिङावबो आरो माबायदि जानानै दं र' खेवनानै नायथां बेखिनिल' नङामोन माबाया गिफ्टआ दंबावोमोन सिलिं फेन दङ टेबोल फेन दङ ओमफ्राय बेफोरखौ दिहुनलायासै आरोना बेसे दंबावो आं खिथाना होनसै सिलिं फेना मोनब्रै ना मोनबा दंबावो ओमफ्राय टेबोल फेना मोनथाम दंबावोदां आरो जोंनि हाबाया एसे गरम बोथोराव जानायमोन नालाय बिनिखायनो बिराद फेन होफैदोंमोन आरोना जोंनो सिलिं फेन टेबोल फेन ओमफ्राय दे दाना खेवनानै देखायनोसै सिङावहाय माबायदि जानानै दङ नायदो नों खेवदो आं साफायनानै होनसै नै पिक्साराव नायनानै सिनायखायो नैबे खुरै
खुरै बारान्दायावसो खेवफायदों आयै हाबाब गसाइ नायलाय बै मा सामुसानो गावनायसो नै माबासो जाबाय नामा एन्जरासो बाहालाबाय नामा अबस्था खाराब खुरैयालाय जेबो जायाखै आरोना नै ओमफ्राय एन्जरा बेबायदि खालामजोबना दोनबाय माखौ अरना लाबोखो इयावलाय र खुरैयालाय मोजाङानोमोन दखान खुलिदो दखान साफा खालामसैलै लखबखा इखो लखबखा हाय cuma खनसे cuma हाय दादा हाय cuma होआ हाय होनदो दे दाम लुगैबे जाबाय इखो नायनो दे र दा लागोन र नै इखो खेवनि जे दङ जे नै दाउदै एवग्राया दाउदै एवग्रा बे हाबा जायाखैदां हामा जायालै पेनालै इमान गोजौ गाहायाव देखाय दाउदै एवग्रा इदिया खयथाबा दंमोनलै खयथाबा मोनदोंमोन बिदि पेननिखाङै आरो बेलाय मा बेयावथ' खुरैयानो खुरै गोथाव ओंख्रि लाग्रा थिगानो दं बेलाय थिगानो दं आरोना नै खुरैफोरा मा मबाइलखौ लोरिनाय मोनगासिनो एबार हुगारथ'थ' आरो ना हुगारथ'थ' साफा खालामथ'थ' देखायबाय भिडिअ बानायबाय नायनो बुंबाय नालाय जग आरो ग्लास बिदि बिदि जगखौ जा बुरजा मोनखानायमोन ना बाहायनानै सेस आरो बारा गोबाव सोलिखायाना बिदिया थाबनो बायथारो बायलांजोब्बाय दंबावोसो नै ओमफ्राय बियो मा बियो मामोनलाय सिनायलायाखै आं दै दोनग्रा गाहाय खालामलाय दै दोनग्रा दै लाग्रा जाबाय नै बेबो जग आरो ग्लास नै खायलें खुलें जानानै थादोंलै बियो नै बियो दाखालि बांग्रि गिदिर फैनायाव खायलें जादोंलै ना बांग्रि गिदिरजों खायलें जाबाय बेबो जग आरो ग्लास बिदिखौनो जि मोनखानाय ना बुरजा नै गैला आरो बारा दे बेखौ हगारासै नामा हगारो बेयो मा ट्रे साहा होग्रा गाहाय खालामलाय येलो कलरनि ट्रे मोजांसो मोनो आं बिदिखौ थेलेबलेबनो बियो मा जग आरो ग्लास बेनोसै गैला न आरो गैथ'ला हाबानि प्रेजेन्ट मोननायफोरा बेखिनियानोसै आरोना बेखिनियानोसै मानेथ' बाहायजोबखांबाय बेखौथ' आं बुंखाबाय माने दा बाहायनो थाबावनाय आद्रा खिनिया बेखिनियानोसै ओमफ्राय ओरैबादि लेथ्रा जानानै दंमारोमोन जायबा आंनावहाय हाबायाव माबा मोननाय बेखौ नायनो आब' देखायलाय होननानै जायबा कमेन्ट हरदोंमोन बिनि थाखाय थेंक इउ आरोना बे कमेन्टनि थाखायसो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय ओमफ्राय नायनाय जाबाय बेफोरखौ ओमफ्रायो नायथ'नो साफाबो खालामनाय जाबाय नङाबाथ' बिराद लेथ्रायानो जानानै दंमारोमोन कमेन्टआबो सासे मानसिखौ भिडिअ बानायनो गोसो गुदुं खालामो आरोना बेनिखायनो आङो कमेन्ट लिर होननानै बुङो आरोना शेयार खालामाब्लाबो लाइक खालामाब्लाबो जिखि जाया कमेन्ट लिरब्ला मोजां मोनो आरोना कमेन्टनि सायावबो भिडिअ बानायनो हायो नालाय बेनिखायनो कमेन्ट लिरब्ला मोजां मोनो ओमफ्राय बेबायदिनो आंनि भिडिअखौ नायब्ला कमेन्ट लिरजानो लुगैयो आरोना आङो नङामोन ओमफ्राय दायो जोङो जोंहानि स्ट'र रुमावहाय थांलायनोसै जोंहानि स्ट'र रुमखौबो एसे नायदो स्ट'र रुमावनो मा दङ ओरैबायदि स्ट'र रुमावलाय मा थानो न' लोगोफोर थफ्ला थफ्लि थाखायो स्ट'र रुमाव माने माबा आरोना जोंहा आइमोननि आफामोननि
गोदो गोदायनि फट' बोराय दाखालि जोङो स्ट'र रुमखौ साफा खालामनायाव फट' बोराय नुनो मोन्दों आरोना गोदो गोदायनि सेंग्रा सिख्ला समनि फट' नुनो मोन्दों ओमफ्राय बे फट'आ एसे हामा जाहांबाय ओमफ्राय ओरैबायदि सानदों आरोना आङो बेखौ बे फट' हैनो दोनबाय थाब्लाथ' बियो हामायानो जालांमारसिगोन उनाव नायनो लुगैब्लाबो मोननाय नंला बेखायनो आङो इउटुबावनो एसे भिडिअ बानायनानै दा जाखिनि मोजां दं बेखिनि समावनो भिडिअ बानायनानै इउटुबाव सेभ खालामना दोननोसै आं मेम'रि थाथों नांगौब्ला उनावहाय जों देनां नायफिननो हानाय बायदि बिदि होननानै सानदों आरोना बिनिखायनो आङो दायो बे फट'खौ नायहैनोसै आरोना जों नायथ'नो नोंसोरबो नायदो आङो भिडिअ बानायहैनोसै फट'खौ थांनाया बिस्रा माहाजोनथार नोंसानिया थांदो जोंहानावहाय होननानै बख'नानै जोङो लामायाव एसे थाबायनानै फैबाय माने जोंहानाव गामिनि आइनि लोगो फैदोंमोन नालाय बियो फुल लांदोंमोन आरोना बेखौनो एसे साफायहैबाय आंथ' स्ट'र रुमाव थांनो होननानै रायज्लायना होबाय थानायावनो माबाया मबाइला स्ट'रेज फुल जानानै होदों आरोना ओमफ्राय रायज्लायस्लाबनो मोनासै ओमफ्राय दायो नै स्ट'र रुमाव थांसै जोङो पुराना फट' नायहैनोसै न चलो ओमफ्राय आयु जि हामागोरना होबायलै नै जोंहानि स्ट'र रुमखौ एसे नायदो जोंहानि स्ट'र रुमा माबायदि नै हाबायाव मोननाया बेबोमोन ओमफ्राय नै बेबोमोन आरोना माथिबा दोनलाजोब्बाय ओमफ्राय नै फेन ओमफ्राय नै जोंहा आफाया माबा नालाय हेडमास्टारमोन नालाय एमइ स्कुलनि दा रिटायार जाबाय ओमफ्राय लेखाया ओरैबादि बुरजा मानि लेखा मिन्थिनानै मोना आरोना जोंबो मिन्थिस्लाबा बिराद बुरजा लेखा दं नै लेखाथ' नङा बिजाब बिराद बुरजा बिजाब दं ओमफ्राय बे गाहायावबो दं ओमफ्राय आरो बैयावबो दंबावो बेखौ खुलिना होलाय खनसे खुलि नै जा बुरजा लेखा दं आरोना माबा लेखा सोंफ्लांबाय थादों बे पासबुकआ सोरलै रनसायनिमोन दाखालिसो साफा खालामजोबदों जोङो बेखौ थनस्रांदों मानिथ' बेबायदिनो थननाय दंखायोमोन माने बिराद माबा जाबायमोन आरोना बेमा बेन्दोंफोर जासोबायमोन बेमा बेन्दोंफोरखौ साफा खालामनानै हुगारजोबनानै बेबायदि थननानै दोनबाय आरोना मा जानोलाय जा मुथुआ दिनै भिडिअआव जि नुजानो बाखादोनो सानदेखाय नुजानो बादोनो मुथुआ जाहा माबायावहाय भिडिअआवहाय बैयाव नायनोसैलै बिराद गरम बैथिं ओइ जोरथिं नायहैनोसै देखायलाय खनसे देखायलाय नङा जमाहैनो देखायलाय थिखांनानै होनदो थिखांनानै नै बेफोराव दङ आरोना फट'फोरा ओमफ्रायो थ' ओइथिं नायहैनोसै गरमथार बिथिं हा मा जानाय फट' नायनोसै फट' नों हमथालाय आखाइ रोगालाय हमथा नै एसे सेनिटाइज खालामग्रोदों गवाखैनो नामा एसे सेनिटाइज खालामग्रोदों नै बे माबा नालाय बियो गोबाव जाबाय नालाय माबाना दोननाया जाबथुमना दोननाया र' बियो सोर आबुस्किलिमोन र' नायनि दे रे दाब्ला बानाय माबायदिमोन नायलाय आं माबायदिमोन सोर रिस्पकमोन बबेया दा रिस्पकआ इये ओमफ्राय बैयो रामचन्द्र गेजेरना रामचन्द्र ओमफ्राय बैयो नों जांग्लंग्लंआ बिथिं सोरदों आरो इसोरलाय सोर बे बाहेरायाव थायो दाबो बे थैबाय ओइ माबानि बिहावमोन बेयो बिथिंना नैबे आदा रेखा आदा रेखाखौ रानि ओमफ्राय नै आफामोन बेयो जुरिमोनलै बे गोरलैया जुरिमोन आफामोन दिल्लीयाव लानाय
Healthy. Kita nggak berlada, tapi kayak gitu karena apa kak? Aku udah. Kayak ya lu udah kayak. Angin kak. Kita nah hasil ronsia nih. Rasa. Naik Rani. Ser. Nih jeng mabaयाव थांनाया शिलंआव थांनाया बस बे आं उदां ओइ आब' बे रनसाय नै नोंनो हौवाया bikin kan nama nengkan oke nama tap berla nama mabaya full jatuh serangan nengna mobilnya dia sinai ke bare pada yang nih maba pe juri pe singra somni arna mai sinai Rajasthan ini dekor Ikas naila. Sumker manli. Nei Mother India jaha. Mother India. Modum genang tamna. Nei biya जोंहानि आइ आरोना बिखुनजोआ सिख्ला समनि हाबा जानाय समना सिख्ला समनि. Siklainli. Siख्ला समनि नै बा मालाय. Labang आइया बे समाव. आयान. इखो नायलाय इखो जोहोलिबुरिखो. आखाय खारलाय. माबा. बा लें हलेबुरि. Nei abiya jaha beman. Oh, ini nih. Ai bimaya. Biya. Somonlay. Rajib. Paling marnya. Bini mana abiya? Ai bima abiya. Apa nih sih? Paling marnya. Bini tangan. Bini agil. Siang dumle. Samut temen nih apa? Jo, apa nih? Siapa nih? Ori baba muta apa? Mama itu nih patlu sumun mata aglo. Patlu. Nei per जायगाफोराव जों थांफिनजोबबायलै इफोरावहा नुजोबफिनबाय नै शिलंआवमोन जों रानि नैबे उमानन्द दङमोन नै जों परियाल बे दंजोबोमोन नामा उन्दै समनि बेयावबो दङमोन सान्दुङाव होदे नोंसोरो गाबोन समनिया नै मोजां जाफिन नामा बे माबाया नैफोर आथाफोरा खारगोन नै शिलं पिकआवमोन बेयावथ' सिनायनाय फट' आं साफायनाय गोजा जोंनि कलेज उइकनिमोन बिराद फट' साफायोमोन आं बे शिलंनिमोनलै मनिराम बर' साहित्य सभानि जोंनि मेम'रि I Mother India. Be sister. Agal no ID benar na, tapi dia na unting jang. Biba Aiman. Ba ayah nih, sekelas semua apa di mana? Sekelas tuh nungdrea, apa jan? Binua? Jangan usura. Di mana na no? Nuzinai. Besar sekelnya. Mister Meli, ini buat. Mister mutu. Masih dostu mengelai. Dostu hal itu kan? Masih juga. Gila. Gila. Tidak nak. Ikhur. No. Abu gue ini ring ceremony ni. Ring ceremony. Abu gue. Bisang ya romani ya? 2000 bisang mana? Parah bisang mana? Mo장 देखायाखै नोङो गावहासो नायलाबाय थादो केमेरायाव देखायनो नाजाना इले एसे देरबाय आरो गामिनि गोजासो रिस्प रामचन्द्र आं सन्टु बे सुखे बिरदाव बेयो बे बिसु आंनि लोगोआ निजोम मांग्रा बे गबिनसा बे किरत कमिटजन Ronsia main. Nani gua main. Kulum nih Ronsia. Sampai biaya nang. Yang mandi. Biaya apa? Lebih mana? Memory nih. Modram aja aja. Modram sar. Rubinda. Zini Dani Sherman. Ang.
Ya bazinya habani. Ring ceremony. Ring ceremony. Baya habaya sirni. Be habaya aboni. Pero नै बे डक्टरा मिडल सरेना आंलोगा दा बे बिसु रिं सेरेमनियाव रिं सेरेमनियाव फैदोंमोन बिसोरो बे गाखोबाय नोङो मा ओमफ्राय हाबाया सोरनि जानतुरानि हाबा मानो मोदान जुफु फट'आ ओमफ्राय माहाय गाहाय खालाम फट' रिं सेरेमनि ओइ सोरमोन तबे बेगलानाया बियो बाजै ओइ तामुलपुरनि निजोम बिदा जायो गोलैगोन रिं सेरेमनि थाब-थाब आमायावनो बाजियाव नै गुंग्राय हुगारनाय खोमा रिं सेरेमनियाव आं माबायदि गार' बायदि मोननायलाय इयो बाच्चाङा ओइ गार' बाच्चाङा मिसा ज' गन्द जायख्लं मोदोम दंमोन ना हाथाया ओमफ्राय मासि गोजा बे समाव गाज्रि जाखाबायमोन ना मानसिया ओइ आं फट'फोर लानो र' बारा फट'खौ माबा खालामनाङा सिदा माबानिफ्राय उन्दैनिफ्रायनो माबा नंखायोमोन बेयो नै मुदलाया माबायदिमोन नै खानाया गोलावसोमोन माथो बबेनिमोनलाय बोरै गामिनि जोंहा हिर' नुथारदों ना खानाय गोलाव ना खानाय गोलाव मोजांसिन सुबिदा मोननायावनो गोसा बुखा बुथावाखै न'आव बुगौमोन नै मुदलाया नै बा एक्टर बादिसो नुदों ना मुदलाखौ नोंलाय मानि गार' आपे कोटे जों गुवाहाटियाव खाथि खाथि गोबिन्द सारा लोगोसे नै आइया गुफुर गाननाया बे रिंगुमोन बे आरो हाबायाव आरो न' ओइ गथ'या सोर गथ'आ बे जुरि मोनदां दे बे लोगोमोन ना नै आइमोना माहा थांनाय नोंसोरा साहित्य सभानि हाबाया सोरनिमोन बाजैनि बाजैनि हाबा फैदोंखोलाय वा मिनिखौ सिटार माथो हाबाया गासिबो मिनिखानाय बाजैनि हाबा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बोरैबा मोदानला जोब्बाय ओरै बानायलाय मा ओइ सिख्रेब नाङालै नोंसिनि समावसो इउटुब जोंनि समाव इउटुब गैयामोन वा आइदा आफादो हनै मम एन्ड डेड नायलाय देखायब्रा खाथियाव नुखादों ट्रेन जोब्बाय बे गैला आरो बेलेगखौ नायलाय इयो माहाय हामा जागोन ओरै लाबा बे स्कुलफोरनिसो दांलै स्कुलफोरनि दे थाब लादों होमबालाय ओरैनो जास्ट मेम'रि नङा दैलिबार नोंसोर बे फट'खौ गाबोनफोर सान्दुङाव होमारदै रनसायनि बाल्थिं जुखारलायनाया होरलै दङ इयाव ओइ बैसोर गथ'आव थाफैलासो बे रनसाय बे रामचन्द्र बे राजु मोदानदों माथो नै मोदानला जोबो फट'आ बे प्लास्टिकआसो मोदानदों बै लेखा लानाया बिजाब लानाया रनसाय बयबोथ' बिजाब लादों रामचन्द्रनि खानाया गेंग्राग्रामोन न' गेजेरनिया राजु हेलेना बायदिथार माथो राजुआ न' ओमफ्राय ओइलायसो जाखो आदा केटें मादुगुरिनि बियो सोर नोंसो नामा बे जोंहा रनसाय बिस्रानि निजोममोनलै इसरानिया मोजांथारमोन माथो गथ'या न' बिदिनो जायोलै बेरलाबाय था सिनायनायखौल' खिथाला नै बड'लेण्ड हिर' ए मेथा बा मुतु आगोलाव माथो पातलुसोमोन बे सिङाव मा दंमोन आरो फट'आबो नै आइदो आफादो रमान्टिक थ' जालायो जुरि पुपु जुरि उन्दैनि पुपु बेयो बै बिजेता माबानि अरांनि गुमिनि आब'नि जुनुन देखो जुनुन औ बानायना जुनुना
दाखालि आरो मोनसे उन्दैथारनि स्टेटास होनाय इउएन एकाडेमियाव फरायोमोन ना जोंना माबायावहा आयो रौतायाव बे जों शिलंआव थांनायमोनलै फट'आ मोजां गैला उन्दैयाव बे जों मोननै बे आंनि लोगो राकेश ब्रह्म बे आंमोन मोदानदो बिदि बानायगासिनो नुनाखै राकेश ब्रह्मआ दा बिजामादै जाबाय सोमोन्दोआव नोंनि मनदीप जगदीप ओमफ्राय बे रौतायाव थाहैनाय बे बाजैनि फिसाजोआ गेदेरा देरबाय होनदों हम लोग कैसा था माबानिमोन नामा कलेज लाइफनि कलेज लाइफ हा बे हारसान सोनाबफोरसो बबे लोगो माबा आदिबासी दे सरेन सावथाल डक्टर मिडुल सरेन जाबाय बेनो डक्टरा चेम्बार गोनां बेनो फिसाथारमोन न जों बिराद लोगो मोनलायो टेबोल लादो जोंहा आब'नि रिं सेरेमनियाव फैदोंमोन ओमफ्राय बिसोर FIC कम्पानियाव गिदिंमोन बे समाव गामिनि दिपेन लांका ओमफ्राय बे सासेया बै मण्डल बिजामादै माबानि मण्डल बिजामादै मण्डल लांकालै लांका नै जों बे आंमोनलै जोंनि क्लासमेटफोरा नै सासे नामा सानैल'सै हाबा जायिया उन्दैथार ने नै रनसाय जोंहानि बिबोनां उन्दै समनि आरोना नै बे बिराद मा होनगोन दुगैनो बायबाथाय बिराद आं खिथानो रोङालै दे नोंसोर खिथानालाय गथ' नोंसोर मिथिनाया दुगैनो बायबा मा खालामदो बाल्थिंजों दुगैबा सानै हमनांगौमोन बाल्थिंजों फट'खौ नायगासिनो ओमफ्राय नायबाबो नायख' हाला आरोना फट'आ बिराद बुरजा ओमफ्रायो बेखिनि फट'खौ देखायबाय थायोब्ला आंना भिडिअ'आ बिराद गोलाव जालांगोन आरोना 1 घन्टाबो बारलायलायलांगोन बेनिखायनो देखायबाय थाला आरोना बेफोर फट'फोरखौ जाखिनि मेम'रिनि थाखाय दोननो होननानै फट' देखायदोंमोन बेखिनियाथ' जाबायानो न' मथो मेम'रि जानानै थाथोंसै देनां बोराय बुरै जाब्ला बेखौनो नायफिनसै आरोना ओमफ्राय मोनसे खोथा माने आङो Q&A भिडिअ बानायगोन होननानै बुंदोंमोन ना आङो बानायनो सम मोनथाखै जा गोबाव जालायबायना आङो Q&A भिडिअ बानायगोन होननानै बुंना दोननाया बानायगारा बुंना दोननानै आङो बानायगोन माने समा मिलायथ'वाखै आरोना बानायगोन लासैबाबो बानायलादां होननानै साननो नाङा आरोना ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवहाय माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होनो बावनो नाङा ओमफ्राय आरो कमेन्ट लिरनोबो बावनो नाङा दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय मुथुबाय लानो नामा जाबाय